लोगोफोर नै जों कोविड-19 नि वैक्सीन लानो फैदो हस्पिटालाव फैदो दा नैबे जाबाय हस्पिटाल बोकारो सदर हस्पिटाल होनना बुङो बेखौ और गिनायबो मोनदो वैक्सीन लाबाथाय मा रिएक्शनबो जायो होनना बुंदो मानसिया कोविड-19 नि वैक्सीन लानो कारणे बेसे मानसि बेयाव नाम्बार लानांगोन मैक्सिमाम फोर्सनिनो मानसि गिदिर बेयाव इसी से फोटो भी आ जाएगा चलो बहुत स्मूथ लगा ना वैक्सीनेशन जाबाय इंजेक्शन लाखाबाय कोविड-19 नि वैक्सीनेशन लाबाय दा नै जों दा ऑब्जर्वेशन सेंटराव दङ आरो गासैबो ऑब्जर्वेशन सेंटराव दङ ऑब्जर्वेशनाव 30 मिनिट लाखिना दोनो आरो 30 मिनिटनि कारणे ऑब्जर्वेशनाव लाखिना दोनो माबाफोर रिएक्शन जानोबो हागोन होननानै एक्चुअली मा रिएक्शना जेबो जाया थेवबो रिएक्शन जानो हागोन होननानै मानसिफोरखौ बे ऑब्जर्वेशन सेंटराव लाखिना दोनो आरो जायनि आधा घन्टा जागोन आधा घन्टानि गेजेराव कुनु रिएक्शन जाया बिसोरखौ हेगार हरगोन आरो नयाव बा अफिसाव बा डिउटियाव जाय गाव गावनि जायगा बेयाव हेगार हरनाय जागोन खुलुमबाय लोगोफोर वैक्सीन लाना माबायदि नांखो बेनि बिखय आं मा रिएक्शन जाखो बेनि बिखय एसे बुंनि मियाथ' आं वैक्सीन लाबाय वैक्सीन लानो थाङा नंदोंमोन आरो एक्चुअली मा गिनाय मोनदोंमोन आरो एसे वैक्सीन लाबाथाय मायबा मायबि रिएक्शन जायो होननानै खोनानायखाय एसे गिनाय मोनदोंमोन लाया नंदोंमोन बा जोंनि नामाव अलरेडि माबा जाखाना दोङो वैक्सीना फैखाना दोङो थ' लाथारनांगोन थ' आं लाया होनना बुंदोंमोन आरो थ' लायाबा रिटेनाव होनांगोन मा रिजनाव लाया वैक्सीनखौ थ' बेखायनो आं बिसोर थांनानै लायबाय आरो सुबाय इथि सुनायाव पात्ताखौनो मोनदिया बिराद ओरैनो नर्मेल बिजि लाबाथाय सायो आरो बाय बांला बाय माने खैजिमा अरनाय बायदि नाङो बाय मान सायो खिन्थु जितु आं दा वैक्सीन लाना फैबाय बेयाव जेबो गमखौनो मोनदिया आं बिराद मोजांमोन लाइटलि होबाय पात्ता मोनदिया नेक्स्ट डज 28 डेजनि उनाव एगेन जों लाफिननांगोन बिदिनो आरो थ' जेला आङो वैक्सीन लानानै न'आव फैनानै थाबाय आरामसे जाय लोङै उरुबाय मजा माने एकदम स्ट्रं नांदो आरो बहुत स्ट्रं फिल जादो हराव जाय लोङै उन्दुआखैमोन आरो जाखां लोंखां जेला माने उन्दुनो फैदोंमोन 11:30 जादोंमोन ना आं थान्दा नांदो आरो बिराद गोजांबा आं बुरिखौ बुंबाय आं गोजांसोलै नों गोजांना गोजाङाखैना बुरिया बुंबाय गोजाङाखैना आं गोजांसोना जेकेट टेकेट गाननानै एसे जबाय गोजांबाय एकदम बुरिया कम्बल गांथाम जाबना होबाय थेवबो गोजांनायानो खारलिया लोमजानायाबो गोसो आं रुम हिटारबो लगायना लादो कम्बल गांथाम जोमदो थेवबो गोजांनायानो खारलिया बिसोर आरो बुरैदो फिसारलादो गोलोमगुजोब्बाय गरमदो आं मा खालामनायनि उनाव गिनायबो मोनबाय लोमजासोबायना बिराद मोदोम आखाइफोरा साबाय बै इंजेक्शन लानाय जायगा बेयावबो साबाय आं बेनि उनाव पात्ता गैया खैथासो उरुलांनाय आङो 12-1टासो आं उरुलांदो तट गैया होश गैया नेक्स्ट मर्निंआव आं उथिनो हालिया बोलोआनो गैला एकदम बहुत दुर्बल जादों आरो लोमजाना बेनि उनाव खर'खौबो बिराद कमजोरि मोनदो खर'आ बहुत सादोंमोन बेनि उनाव जेथि बिजि लानाय जायगा बै जायगायावबो बहुत सादोंमोन फुङाव सारांनाय लोगो लोगोनो नास्ता सास्ता जाखांनानै आङो लोगो डक्टरनियाव थांदो जि जायगायाव बिजि लानाय जायगा ऑब्जर्वेशन मोनसे थिएटार थाखायो मायबाफोर प्रब्लेम जायोबा इंजेक्शन लानायनि उनाव मायबाफोर प्रब्लेम जायोबा रिटार्न फैफिननानै डक्टरा बुंनानै हरखायो आरो बिदिनो आं थांबाय फुङाव मर्निंआव
थांनानै डक्टरनि खिथिबाय डक्टरा बीपी नायबाय हार्ट बीट नायबाय अक्सिजेन फ्लो नायबाय ए टू जेड नायनायनि उनाव डक्टरा बुंबाय कुनु प्रब्लेम गैया थिग थागैनो दोङो खायफा खायफा मानसिफोरा जादो बेफोरखौ जेबो गिनांगौ गैया कुनु प्रब्लेम जाया थिग थाग दोङो ना टेब्लेट मोनसे हरदो टेब्लेट जानायनि उनाव खर' सानायाबो हामबाय लोमजानायाबो हामबाय गासैबो हामजोबबाय 24 घन्टानि गेजेरावनो थ' रायजोफोर गिनाङा नोंथांमोनाबो मालाबाफोर चान्स मोनबा कोविड-19 नि वैक्सीन लानो कारणे लाबानो जाबाय जेबो गिनांगौ गैया आंबो लाखांबाय जिहेतु बिराद गिना दोङो वैक्सीनखौ लानो इउट्यूबावबो जानला मानला भिडिअ दिहुनसोदो भिडिअ लानानै सोरबा थैदो माबादो बेफोरबायदि बुरा बातरि उरिसोदो आरोना ओंखायनो गिदो मानसिफोरा गोबाङानो गिनांगौ जेबो गैया कुनु प्रब्लेम गैया लानो हायो वैक्सीनखौ एसे गोजां दोननाय लोगो लोगोनो आं गिखाबाय आरो ओमफ्राय आं डाइरेक्ट इउट्यूब खुलिखाबाय इउट्यूब खुलिनानै नायबाय आरो आङो नायनायाव मा जागोन होननानै जागोनबा ओमफ्राय आरो हराव गोजांगोन बहुत गोजांगोन होननानै बुंदो ओमफ्राय फार्स्ट इबे ओमफ्राय सेकेन्डआव आरो लोमजागोनबो होननानै बुंदो फिभार फैगोन होननानैबो बुंदो ओमफ्राय आरो थार्डआव खर'बो सागोन ओमफ्राय आरो एलार्जि मोदोम माननायबो जागोन बेफोरबायदि बुंजोबखादो आरो चेक खालामबाय थादो आरो आं इयार उरलांदो आंहा चेक खालामबाय थादो माबायदि मा जाबाय थादो होननानै ओमफ्राय सोंबाय थादो आरो गोजांदोना दाबो गोजांनाय दोङो ना होननानै ओमफ्राय हरनि 2 बाजियाव इयो लोमजामारबायनो हा एनका गुदुं जाजोब्बाय मोदोमा माने बिराद गुदुं मोदोमा एकदम हिट जाजोबखादो आरो पुरा गुदुंनो जेरै गथ'फोरा टिका बिजि लाबाथाय माबायो लोमजायो बेफोरबायदि जादो आरो इनियाबो आं होनबाय लोमजागोन होनना बुंदोंमोन लोमजाबायबो ओमफ्राय आरो खर' सागोन होनना बुंदों एबार खर' सायो नामा होननानै खर' सादोना होनना सोंबा आरो खर' बाय लोर मोनदो होनना बुंलायबाय आरो भगबान आं दा बुंबाय आरो मानो लानाय नोङो इमान नों लाया ना मानो बुंदिया होननानै बुंसोबाय आं आरो इखो जोङो जेबो गिनाय मोनोथ' न'या हारसिं थायोना बिदिनो थांबाय थाबाय हरसे थिगसे हंख्रदो माने उरुनो आखायाखै आरो इ हंख्रनायनि थाखाय ओरैबाबोथ' उरुखायाखै आङो आरो बेलेग दिना ना इयो हंख्रबाथाय आंखौ 2 खिलाफोरजों सौना हरो ओरै होमबाहादि आङो इनि मोदोमाव नांनो होखायाखै आरो इनि मोदोमखौ मानो होनबा लोमजानाय मानसिया एकदम माने ओरैनोथ' उरुलांनो हाखाया खिन्थु खेबसे उरुलांबा आरो मोजां उरुखाथों आरो खेबसे सारि मोनबाथ' इयो उरुलांफिननाय नङा होननानै आं मोदोमखौ फानांखायाखै आरो इना एकदम हंख्रबाय थादों होननानै हंख्रैनो सारांबाय आरो गैला उथिनोनो हालिया Bas sabas ang hongkronnya buria ke kila kundi nara ke beling nakali nare video online burai boyo menten boyo video online na jatan bikin ngasa kalambai mare ada nongaba urne na oरैबायदि hongkrनाय बिदिनो सानसेया मेंनानै आरो हराव हंख्रयो किन्तु बेलेग दिनाबा सौना हरखायो सौना हरबाथाय माने एसे बाङाय मोदोमा नांबाबो हंख्रनाया माबा जायो आरो उल्थेना दोनो मानसिखौ किन्तु होमबा खालि आं एखौ खालामखायाखै आरो हंख्रबाय थादों होननानै माबा आरो भुलावनो सारि मोनफ्लांबा आरो उरलांनाय नङाना ओरैबायदि लोमजाखांदों होननानै बिदिनो थाबाय फुङाव सारांनायाव आरो बिराद एकदम दुरबल जाजोबखाबाय आरो मानसिया दुरबल जाजोबनायनि उनाव मा जानाय आरो मोदोमा मानदोंमोन न नैयाव स्किन फुरा प्रब्लेम जादोंमोन आरो नैखिना एलार्जि बायदि जाजोबदोंमोन गोजा जाजोबदोंमोन एलार्जि बायदिबो जादोंमोन आरो बेनिफ्रायनो आरो जोंबो सिगांनो मिथियाखैमोन किन्तु इ लाखांना फैनायनि उनाव आङो हरावसो इफोरखौ इउट्यूबाव नायनानै डक्टरफोरा साजेस्ट खालामदोंमोन आरोना जे इफोरबायदि जानो हानाय थेवब्लाबो एसे गिनाय थायोथ' मोनाव हारसिं थायोना जोंबो गोबाङानो जायाखै बा गोबांनियानो दुरबल जादो बहुतनियानो जायाखै आरो किन्तु सोरहाबा लोमजादो माबादो किन्तु गोबांनियानो जायाखै किन्तु इनिया जाजोबखादो आरो गासैबो जि दा बर्तमानाव जाबाय दोङो आंनियाव गासैबो जादो माननाय जादो ओमफ्राय आरो खर' सादो ओमफ्राय आरो लोमजादो गोजांदो गासै जाजोबखादो आरो गिनांगौ गैया रायजोफोर आं मा थिक बारा गिनायखाय आंनियाव जादोंमोन जां नोंथांमोना गिनाङा आरो मेक्सिमाम मानसिफोरा जायाखै 100नि 5% बा 1% मेक्सिमाम 5% लोमजादो आरो 100नि भितराव बाकी 95% कुनु प्रब्लेम जायाखै लाखांनानै एसे खानसे लोमजाबाय किन्तु दा बहुत गाहाम नांदो मोजां फिल नांबाय दोङो रायजोफोर नोंथांमोना जुदि मालाबाफोर स्कोप मोनोबा चान्स मोनोबा कोविड-19 वैक्सीन लानो कारणे गिनांगौ जेबो गैया गियालासिनो ला
आं बायदि गिबाय खिन्थु लोमजाखांगोन टेनसनबो जागोन तो जेबो नङा इफोर बहुत मोजां कोनो प्रब्लेम गैया आरामसे ला जोंनि 100% नि बिथोराव 5%आल' सोरबा लोमजाखांदो गिनायफोरा बारा आं बायदि गिनायफोरा और गिफोरा जेबो जायाखै आरो कोविड-19 जेता प्रथम टेस्ट खालामोन ना मानसिनि गन्थं दिस होनानै आं बिराद गियोमोन बेयावबो गन्थंनि माथिबा थुब्रना हरबा बेबायदि गिनांगौ जेबो गैया सब मोजां कोनो प्रब्लेम जाया आरो मा बुंनो जों एक्चुअली बाहेराव गिदिंनो थांनोसो ओंखारदोंमोन तो आं ओंखारबाय दंमोन बुरि आंखौ लिहुन भिडिअ बनायनि होननानै एसे बनायबाय रायजो तो दिनैनि भिडिअखौ एसेयावनो फोजोबलायनि रायजोफोर लोगोफोर गासैनिबोसिम आखाइ खबजबनानै बिदाय बिनाय जालायबाय जै बर' हारिनि जै थाबैनो फैलायगोन जों भिडिअ गोदान मोनसे लानानै जै बर' हारिनि जै